बे समाव रायजोनि दाब दाब ओनसोलाव बार अखा आरो सार अन्थाइ फैनायनि जाउनाव गोबां सुबुंनि खहा जिब जुनारनिबो खहा जानाय खौरांफोराव गोबाङावनो नुनो मोननाय जादों। बेबायदिनो दिनैबो जनायाव गिख्रंथावना बारहुंखा अखाजों गोबां नखर आरो लामा दथानि खहा जानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, दिनै फुंनि समाव फैनाय बारहुंखा अखाजों जनायनि गोबां ओनसोलाव नखर लामा खहा खालामलांदों। 515 नं राजा लामायाव बार अखानि जाहोनाव मोब्लिब खुन्थिया गोग्लैनायजों मोब्लिब थारा जनानै थेर बेथेर जायो। जाउनाव बेसेबां गोबाव राजा लामाया बन्द जानायनि उनावनो जनायनि गोबां ओनसोलाव मोब्लिब हगारनो हायै थासारियाबो जानानै थाङो। बेबायदिनो जनायनि कमालपुरावबो गोबां बिफां बायनानै न' बांफोरा गोबां खहा जानायखौ मोनथिनो मोननाय जादों। लोगोसे जनाय टाउन ओनसोलफोरनि गोबां गला न'फोरा बायनानै सिलिंखार जालाङो। बे समाव बेनि आबुं खौरांखौ खौरांगिरि गौतम बसुमतारीनि हेफाजाबजों आबुं मोनथिना लानि। ৰাতিপুৱা ধুমুহাত পুৰা বতাহত ঘৰৰ ওপৰত গছ দি ঘৰটো আদায় ক্ষতিগ্ৰস্ত হৈ গ'ল আৰু কি অনিষ্ট হ'ল আপোনালোকৰ? এনেইতো এইফালে ঘৰৰ ভিতৰত যি বস্তু আছিলে চব ভাঙি আদায় আৰু ঠিক যেনে তেনেহে ওলাই আছিলোঁ মানে ঘৰৰ পৰা। কাৰোবাৰ কিবা অসুবিধা হৈছে নেকি কাৰোবাৰ? সুবিধাইতো আৰু এইটো মানে কোনো ব্যক্তি কিবা আঘাতপ্ৰাপ্ত হৈছে নেকি? তেনেকুৱা আঘাতপ্ৰাপ্ত ময়ে দি পালোঁ। ক'ত পালে, ক'ত দুপালে? बाक्सा जिल्लानि गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव दासान्दि इंराजि, सानखान्थि, फिजिक, केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां, 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 600004382882 आव वाट्सएपनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन। नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।